बा लाइफ इमप्रिजनमेन्टआव कनभिक्ट जानानै दङ। दा बेनि सायाव जोङो एक्स-एनडीएफबीफ्रा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों गुबुन गुबुन राहा लाबोदों बेखौ सफनायनि थाखाय, नाथाय बेवहाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जोंजों कअपारेट खालामाखै आरो बे बेलायाव दिनै बिथांमोना रिलाक्टेन्ट, गोसो गैया, इनडिफारेन्ट, डिसइन्ट्रेस्टेड। बेनिखायनो बिथांमोना बे खोथाखौनो बुङो जे बिफोर एकर्ड बिथाङा कनभिक्टेड जाखानाय, बेनिखायनो बिथांखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों बेबायदि सफनो हानायनि राहा गैया होननानै बिथांमोना बुङो। नाथाय जों एक्स-एनडीएफबी जानानै बेखौनो जों बुङो जे जुदियो बिसोरो एकर्डनि सिङाव कनभिक्टेड जाखानायब्लाबो बे जों बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि जोंनि सायाव जों एनडीएफबीफोरनि सायाव एक्स-एनडीएफबीफोरनि सायाव थारैनो गोथौयै सिन्था खालामनानै जोंजों जुदि सिम्पाथि बिथांमोना दङब्ला, जोंनि फारसे बिथांमोना सलिडारिटि दङब्ला दिनै बिथांमोना माखासे इनिशिएटिभ लानायनि गेजेरजोंबो सक' होनो हानायनि बेबस्थाखौ खालामनो हायो। बिथांमोना खिन्थु बेबायदि खालामाबासिनो बेबायदि एमअएसनि गेजेरजों रावबो इनकार्सरेटेड एक्स-एनडीएफबीफोरखौ रिलिज खालामनो हानायनि बेबस्था गैया होननानै बिथांमोनहा एरायनायखौसो जों नुनो मोनबाय थादों दङ बा लाइफ इमप्रिजनमेन्टआव कनभिक्ट जानानै दङ। दा बेनि सायाव जोङो एक्स-एनडीएफबीफ्रा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों गुबुन गुबुन राहा लाबोदों बेखौ सफनायनि थाखाय, नाथाय बेवहाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जोंजों कअपारेट खालामाखै आरो बे बेलायाव दिनै बिथांमोना रिलाक्टेन्ट, गोसो गैया, इनडिफारेन्ट, डिसइन्ट्रेस्टेड। बेनिखायनो बिथांमोना बे खोथाखौनो बुङो जे बिफोर एकर्ड बिथाङा कनभिक्टेड जाखानाय, बेनिखायनो बिथांखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों बेबायदि सफनो हानायनि राहा गैया होननानै बिथांमोना बुङो। नाथाय जों एक्स-एनडीएफबी जानानै बेखौनो जों बुङो जे जुदियो बिसोरो एकर्डनि सिङाव कनभिक्टेड जाखानायब्लाबो बे जों बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि जोंनि सायाव जों एनडीएफबीफोरनि सायाव एक्स-एनडीएफबीफोरनि सायाव थारैनो गोथौयै सिन्था खालामनानै जोंजों जुदि सिम्पाथि बिथांमोना दङब्ला, जोंनि फारसे बिथांमोना सलिडारिटि दङब्ला दिनै बिथांमोना माखासे इनिशिएटिभ लानायनि गेजेरजोंबो सक' होनो हानायनि बेबस्थाखौ खालामनो हायो। बिथांमोना खिन्थु बेबायदि खालामाबासिनो बेबायदि एमअएसनि गेजेरजों रावबो इनकार्सरेटेड एक्स-एनडीएफबीफोरखौ रिलिज खालामनो हानायनि बेबस्था गैया होननानै बिथांमोनहा एरायनायखौसो जों नुनो मोनबाय थादों। गिबिसिनथाराव नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोनखौ आं एक्स-एनडीएफबीनि जानानै गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो साबायखर बावनाय थाबाय। जोङो दिनै एक्स-एनडीएफबीनि जानानै बे खौरांगिरि मेलखौ हरखाबै लानो गोनां जादों। बे लानो गोनां जानायनि जाहोनानो जाहैबाय थांनाय 14 बे सोलिफु दाननि 14 अक्ट'खालि क'क्राझार आरो चिरां बिथिंजाय जों एक्स-एनडीएफबीफोरनि मुङाव बिसावरायग्रानि सिगनेचार होनानै मोनसे एक्स-एनडीएफबीफोरनि फोरमान बिलाइ महरै सार्टिफिकेट राननाय जादों। दा आरो बे सार्टिफिकेटनि बिनिमयाव बिथांमोनहा साफायाव बा गांसे सार्टिफिकेटआव 500 रांनि लानायखौ जों खोनानो मोनदों आरो बिथांमोनहा बेखौ एक्स-एनडीएफबीफोरनिफ्रायल' जे बे सार्टिफिकेटखौ रां लानानै जे होदों बे खोथा नङा। बिथांमोनहा गासै माखासे पाब्लिक सेंग्राफोरनिफ्रायबो बेबायदि साफायाव 500 रां लानानै बे सार्टिफिकेटखौ इस्यु खालामदों होननानै जों खोनानो मोनदों आरो बिथांमोननि माखासे मिडियायाव बुंनायनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों 25,000 बेबायदि इयुथ्सफोरनो बेबायदि फोरमान बिलाइखौ रानगोन होननानै बिथांमोनहा बेबायदि बुंथिनायखौ जों नुनो मोनदों। दा अब्ला जोंहा एक्स-एनडीएफबी हिसाबै जोंहा 25,000 गैया। जोङो गासै अल फेक्सन्सखौ जोङो हिसाब खालामोब्ला जोङो 4,000 सामथिं जों मोननो हायो। दा अब्ला सोरखौ लानानै बिथांमोना 25,000 बेबायदि एक्स-एनडीएफबीनो बे फोरमान बिलाइखौ होनो टारगेट लादों जों बेखौ बुजिनो हायाखै आरो बिथांमोनहा बे
साफायाव 500 रां बेबायदि लानानै आरो खायसे खायसेनिफ्राय 500निफ्रायबो बारा लादों होननानैबो जों मिथिनो मोनदों। दा बै रांफोरखौ बिथांमोनहा मा खालामनो नागिरदों आरो बे फोरमान बिलाइयाव जों नुनो मोनदों बिसावरायग्रा प्रेसिडेन्ट अफ फर्मार NDFB होननानै जों नुनो मोनदों। दा बेयाव जों बुंनांगौआ बेबो दा माने जोङो जुदि नंगुबै जेनुइन ex-NDFB फोरनो बेखौ बै पुलिस मिलिटारि जबनि थाखाय जायहा फोरमान बिलाइ गैया बे फोरमान बिलाइ गैयैफोरनो थाखाय बेखौ होनो नागिरदोंब्ला बेखौ जों अल NDFB जायफोर प्रेसिडेन्टसफोर बिसोरनि बेवहाय सिगनेचार थानांगौमोन होननानै जों सानो आरो बेवहाय सावरायग्रा अल NDFB प्रेसिडेन्ट नङाखाय बिथाङा प्रेसिडेन्ट अफ फर्मार NDFB होननानै लिरनो हाया। बिथाङा मानोना एस फेक्सननिसो प्रेसिडेन्ट। बेनिखायनो बिथांनो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय अथराइज होदोंब्लाबो ex-NDFB फोरनो बेबायदि फोरमान बिलाइ राननो थाखाय बिथाङा गावनि फेक्सन ex-NDFB एसनो होनो हायो आरो अल NDFB नो होयोब्लाबो बिथाङा जेनुइन NDFB फोरनो होयोब्ला जोंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जों सोंनांगौआ बेसो बे सार्टिफिकेटनि बिनिमयाव बिथांमोनहा बेबायदि रां लानायखौ मा खालामनो नागिरदों आरो बिथांमोनहा मानो नन NDFB फोरनोबो नन ex-NDFB इउथफोरनोबो मानो थाखाय NDFB नि सार्टिफिकेट होनानै मा खालामनो नागिरदों बा मा खालामनो नागिरदों जों बिनि फिननायखौ जोङो मोननो लुबैयो। आरो फारसेथिंजाय जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ बेबायदि पुलिस मिलिटारि जबनि थाखाय माखासे पस्ट डिक्लेयार खालामनायखौ बयबो मिथिनो मोनो। नाथाय बेयाव डेफिनेटलि बुंनाय गैया जे NDFB नो बेसेबां quota लाखिगोन होननानै बुंनाय गैया। भारबेलि जों मिथिनो मोनदों 2% quota लाखिगोन होननानै। नाथाय बे 2% खौ जों हिसाब खालामोब्ला दिनैनि दिनाव बे 3000 सो पस्ट जुदि दङब्ला अब्ला ex-NDFB नि थाखाय बेवहाय 60टासो पस्ट थाहैगोन। अब्ला बे 60टा पस्टखौ बे जुदि 25,000 इउथफोरनो ex-NDFB नि फोरमान बिलाइ होनानै बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामहोयोबा सोर मोनगोन बे पस्टखौ? सोर जेनुइन NDFB दिनै बैसो लानानैबो एजआ क्रस जानो नागिरबाय आरो बेबायदि क्वालिफिकेसन हिसाबैबो मिट खालामनो नागिरा। अब्ला जायफोर बै नन NDFB फोरा बेबायदि सार्टिफिकेटखौ लानानै NDFB जानानै एप्लाइ खालामोब्ला बिथांमोना बै 2% खौ बिथांमोनानो अक्युपाइ खालामगोन। अब्ला रावबो NDFB आ बाहाय मोननो हानायनि राहा गैया। आरो गुबुन फारसेथिं बाहाय जोंहा बे पुलिस मिलिटारिनि जितु एप्लिकेसन लानाय साबमिसन खालामनाय बियो अनलाइनसो जादों। दा बे अनलाइन खालामनाय लोगो लोगो बाहाय जेनेरेल हिसाबैसो अनलाइन खालामगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। बाहाय NDFB नि quota होननानै बाहाय स्पेसिफाइ खालामनाय गैया। बे अनलाइन बेखौ एप्लाइ खालामनाय लोगो लोगो बे जेनेरेल थांबाय आरो बाहाय NDFB नि जेबो आइडेन्टिफिकेसन बाहाय जुदिও नंगौ बाहाय जोङो सार्टिफिकेट माखासे जों आपल'ड खालामखानानै बाहाय जोङो जेनेबा गावनि NDFB नि आइडेन्टिफिकेसनखौ जों होनो हायो। नाथाय अब्लाबो बाहाय गुबुन गुबुन बाहाय फोरमान बिलाइफोरबो बिफानाय दङ NCC नि बा गुबुन गुबुन बेफोरबायदिनि। दा जों NDFB निफ्रायथ' जों गुबुन गुबुन बेबायदि फोरमान बिलाइ होनो हानायनि जोंहा जेबो राहा गैया। मात्र जोङो ex-NDFB होननानै जोङो फोरमान बिलाइखौ जों होनो हायो। जोङो जाय ex-NDFB फ्रा बिफर 2009 नि सिगाङाव जायफ्रा दंखायो जों IGP निफ्राय मोननाय जोंहा मोनसे फोरमान बिलाइ दंखायो। जोंहा आइडेन्टिटि कार्ड दंखायो। जायहा उननि बिसेसकर बुंनो थाङोब्ला जाय NDFB एसनि बिथांमोननि आखायाव बै जोङो IGP निफ्राय मोननाय जोंनाव थानाय बे आइ कार्डआ बिथांमोननाव गैया। बेनिखायनो बिथांमोना फोरमान बिलाइखौ जुदि होदोंब्ला बा होनो नागिरदोंब्ला गावसोरनि NDFB एसनि इउथफोरनो होनो हायो, फर्मार NDFB फोरनो होनो हायो। बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया जिहेतु बिसोरनाव जेबो फोरमान बिलाइ गैया। खिन्थु जोंहा IGP निफ्राय मोननाय आइडेन्टिटि कार्ड दंखायो 2009आवनो जों मोनखानाय। बेनिखायनो जों मिथिनो लुबैनाया बेसो बे 500 सासेयाव 500 रां लानायखौ मा खालामनो नागिरदों आरो 25,000 इउथ्सफोरनो बेखौ होनाया मा ओंथि फोरमायनो नागिरदों आरो बेजों लोगोसे जों मिथिनो लुबैनाया बेनो जोङो ex-NDFB हिसाबै जिहेतु
4 लाख जों फिक्स डिप'जिट जों गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन हिसाबै जों मोनदों। बे 4 लाख मोननायावबो गोबां NDFB नङैफ्रानो बेखौ मोनफानाय दङ, नाथाय बेखौ जों जेबो बुंनो थांला। दा जोङो फाइनाल हिसाबै जोङो बेखौबो मोनसे प्रुफ हिसाबै लानो हायो, NDFB नि आइडेन्टिफिकेसन हिसाबै जों बेखौबो लानो हायो जे जोंहा 4 लाख रिहेबिलिटेसन मोननायफोरनि आखायाव जिहेतु जोंहा फिक्स डिप'जिटनि सार्टिफिकेट दङ, बेखौनो जों फोरमान बिलाइ हिसाबैबो जों लानानै जोङो गभर्नमेन्टनि जिखुनु पस्टआव जोङो Ex-NDFB नि खथाखौ जोङो लानो हायो। बेनिखायनो जोंहा बाहाय एक्सट्रायै गुबुन बेबायदि फोरमान बिलाइ जोङो इस्यु खालामनांगौ होननानैबो जोंनिफ्राय गोनांथि दङ होननानै जों बेखौ सानाखै। दा बेनिखायनो जोङो मिथिनो लुबैदों मानि थाखाय बिथांमोनहा बेबायदि फोरमान बिलाइखौ सोरबा सासेनिल' सिगनेचार होनानै बेबायदि जानला मोनला गासैबो जायनो थाङो बेनो बिथांमोना बेबायदि हरदों। दा बेनि आन्दोआव बिथांमोना मा थांखि दङ बेखौ जों मिथिनो लुबैयो। दिनैनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोननिसिम जों बेखौनो सोंलु खालामदों जादों बिनि फिननायखौ होयो। बिथांमोना दिनै मानि थाखाय बेबायदि 25,000 सेंग्राफोरनो बेबायदि Ex-NDFB नि फोरमान बिलाइ होनो नागिरदों बा होगासिनो दङ, बेखौ बेनि सायाव जों दिनै सोंलु खालामदों, जिहेतु जों बेखौ मिथिनो मोनाखै। किन्तु NDFB हिसाबै जोंहा गासै फेक्सन्सखौ जोङो ज' खालामोब्ला 4,000 सामथिं बेबायदि जायो, जायफ्रानोखि जोंहा 4 लाख बा जोंनि 4 लाख रिहेबिलिटेसनखौ मोनखांनाय बेखिनियाल'सो जोंनि Ex-NDFB होननानै जों मिथिनो मोनो। दिनै जों Ex-NDFB हिसाबै जोंहा बैसोआ साख्रिनि मावनो हानायनि बैसोआ जोंहा क्रस फ्रायानो जाजोब्बाय। बेबायदि बैसो मावनो साख्रि मावनो हानाय बैसोआ गोबां खमसै। दा बेनिखायनो दिनै गभर्नमेन्टआ जुदि जों Ex-NDFB नि थाखाय थारैनो MOS आव लिरनाय बायदि साख्रिखौ हगारोब्ला जोंहा एज रिलेक्सेसना जोंनो नांथारगोन आरो क्वालिफिकेसन हिसाबै जोंहाथ' नांगौ बायदि गोबां क्वालिफाइड बेबायदि गैखाया, अब्लाबो जि क्वालिफिकेसन बेखिनि क्वालिफिकेसनजों जिबायदि जबा जोंनि थाखाय बा जों जि जबनि थाखाय जों एलिजिबल बेबायदि जबखौ जों मोननो हास्थायो जोंनि गासै फर्मार Ex-NDFB फोरनि थाखाय। किन्तु एजनि बेलायाव जों बेखौनो बुंनो थाङो जे जोंनो एज रिलेक्सेसनखौ जोंनो नांथारगौ। जोंहा मानोना एकर्डआ 2020 आव जादों, बे 2020 खौ बेस खालामनानैसो जोंनि एजखौ बिथांमोना काउन्ट खालामनांगोन। दिनैसिम मानो होनब्ला एकर्डनिफ्राय 3-4 बोसोर बारलांबाय, बे 3-4 बोसोरखौ बिथांमोना बेयाव काउन्ट खालामनो मोननाय नङा। जोङो Ex-NDFB जानानै BTR नि CEM बिथांखौ जों बेखौनो खावलायनो सानो, दिनै बिथाङा जों Ex-NDFB फोरनि जानानै बेबायदि माबा मोनसे बोल्ड इनिशिएटिभ लानायखौ जिहेतु जों नुनो मोनाखै दिनैसिम 4 बोसोर जालांनोसै 2020 नि, अब्ला दासिमावबो बिथांमोना जोंनि सायाव जेबो इनिशिएटिभ लायैखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो लेटैब्लाबो बिथाङा जों Ex-NDFB नि सायाव मोनसे सिम्पाथेटिक मोनसे एक्सनखौ लानांगौ आरो बेबायदिनो Ex-NDFB नि थाखाय बिथांमोना दिनै जिहेतु जों Ex-NDFB नि स्ट्रागल एन्ड डेडिकेसननि थाखायसो दिनै जाय CEM बा सोरबा डेपुटि CEM बा गुबुन दिनै बिथांमोना बेबायदि पजिसन एन्ड पावारखौ सोरनि थाखाय, सोरनि डेडिकेसन, सोरनि सेक्रिफाइसनि थाखाय मोनदों, बे Ex-NDFB नि थाखाय मोनदों। अब्ला Ex-NDFB नि रिहेबिलिटेसननि थाखाय बा थांना थानायनि थाखाय बिथांमोना बेबायदि खामानिखौ जुदि मावनो हायाब्ला, Ex-NDFB नि मोजां थांना थानायनि मोनसे राहाखौ बिथांमोना होनो हायाब्ला, बिथांमोना दिनैनि दिनाव माने कावार्ड लिडार्स होननानै जों बुंनो गोनां जागोन। बिथांमोना माने साहस गैया, बेबायदि साहस गैयै लिडारफोर आरो जोंनि सायाव बेबायदि सिम्पाथि गैयै, अननाय गैयै, बेबायदि एसे क्रुएल एटिटिउडनि लिडार्सफोर होननानैबो जों बुंनो गोनां जागोन। जिहेतु जोंनि पाथेटिक कन्डिसनखौ जोंनि दिनै Ex-NDFB फोरनि जिबायदि डिप्लरेबल कन्डिसन, दुखुनांथाव माखासे जिउ खुंनाय, बेफोरखौ नुनानैबो जुदि बिथांमोना एसे
हिउमेन हिसाबै जों जि फारसेथि सिम्पेथाइज खालामनो रोङाब्ला अब्ला बिथांमोना हिउमेनिटी बेबायदि ग्राउन्डनिफ्राय जों नायोब्ला बिथांमोनहा दिनै बेबायदि हार्ड हार्टेड बेबायदि लिडार्सफोर होननानै जों बुंनो गोनां जागोन नोंथांमोनना दिनै केसनि बेलायावथ' जोङो बेखौनो बुङो केसआ दिनै बेबायदि जोंथ' एकर्डनि सिङाव जों जेनेरेल एमनेस्टिनि थाखाय जोङो जिहेतु जोंहा गावनो लाफाखानाय दङमोन बे हिसाबैनो जोंहा एकर्डआ जोंनि एक्सपेक्टेसन बायदि जायाखैब्लाबो जि रोखोमनि एकर्डआ जायाथों मानो बे एकर्डनि थ्रुयैनो बे एमअएसनि थ्रुयैनो जोंनि गासैबो केसफ्रा उइथ्र' जाजोबनांगौमोन नाथाय जायाखैसैब्लाबो दिनैसिम एमअएसआव जिहेतु लिरनाय दङ जे हेनेस एन्ड नन हेनेसनि बाथ्रा दा अब्ला दिनै नन हेनेसफोरखौथ' इमिडियेटलि बेखौ उइथ्र' खालामजोबगोन होननानै बुंनाय खोथा दंमोन नाथाय दिनैनि दिनाव बेवहाय जेबो मोनसे बेबायदि केसनि सायाव उइथ्र'वाल खालामनायखौ जों नुनो मोनाखै नोंगौ मोनसे मोननै बेबायदि माखासे गावबा गाव इन्डिभिजुवेलि नांनानै माखासे केसफोरखौ बेबायदि सिफायनानै लाबाय खिन्थु बेबायदि एज ए हल एनडिएफबिनि एक्स-एनडिएफबि केसफोरखौ दिनै बेबायदि फोजोबस्रांनायनि बेबायदि राहा लामाखौ दिनै बिथांमोना बेबायदि गोख्रोङै लानायखौ जों नुनो मोनाखै दिनै जोंहा फाउन्डिं प्रेसिडेन्ट अफ एनडिएफबि जोंहा डि आर नावला बिथाङा दिनैसिमबो